Binilay megon soranang ni Doi ni dahan kanay bilay ng ni YouTube channel to लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय थाबाय लोगोफोर। तो दिनैहाय आङो लोगोफोर बैसागो फांसननि मोनसे भिडिअ लानानै फैदों। तो बेयो जोंनि गामि खाथिनिनो लदाबारि गामिनि बैसागो फांसनमोन आरोना, बेयावहाय माने सिंगारबो फैदों। तो बिनिनो मोनसे भिडिअ लानानै फैदों आं, नोंथांमोनहा नायलांदो। नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै आंनि चेनेलखौ सापर्ट खालामहरदो लोगोफोर। तो बिदिबा नायलांदो। Ayo mana gitu, jaga sih, ayo tonton gitu. Rumah kerjaan dokenangan aja, desa somina, ayo desa somina. Surabaya, Sursipula. Binilay megon soranang ni Doi ni dahan kanay bilay ng ni Narin suligon tungalay ng ni Bese hay na moholalay ng ni Ang suli Sona pitorang ni
समायना नोंनि बै दोहौ खानाय बिलाइ नोंनि गाबदों हनै बैसागु बोथोरखौ बराय हरदों खाम सिफुं सेरजा दामदों सेंग्रा सिख्ला गासैबो रंजाजोबदों सेंग्रा सिख्ला गासैबो रंजादों बैसागु बोथोरनि ना लोगोसे जोंहा अन्थाव बाथाव बाजैमोना जिरायनानै दङ बाजैमोना हले साइसनाय गोजाथार देलाय अननानै बाजै जानो बेसेबांखिनि दङ आंनि बाजै जाथावनाव बेसेबांखिनि दङ आखाइ दिखांलाय अननानै आच्छा बिराद समायना गोजा माने सेंग्राफोर बाजैमोना समायनाथार गोजा होमबा बिनानावफोरा निस्सय समायना जागोन बाखिखौ आङो सेंग्राफोरनो हगारना होबाय माफ्रा मोनसै आरो सेरजा दामदों सेंग्रा सिख्ला गासैबो रंजाजोबदों खौबो गाबदों बैसागु बोथोरखौ बराय हरदों खाम सिफुं सेरजा दामदों सेंग्रा सिख्ला गासैबो रंजाजोबदों Soma, si beri